वाव बिसोरो बेजोंनो सलियो बेजोंनो अफिस सलियो बेटिं आरो जेरावबो मिटिं दावटिं थांनाय माने बेजोंनो सलियो होननानै सानजायो आरो नै नाय नंखायसो सानगोन नोंथांमोना नायोब्ला माने बेयावथ' हाग्रा बारिसो नुदों नाथाय नोंथांमोना नायनो हागोन दे मुलाया माबायदि बेसेबां गिदिर गिदिर मुला फानहरगोन ना मागोन फानगोन फानो केजि 80 थाखा 80 नङा बिनि होननाया नंखाय माने जोङो हलसेलाव हरो केजियाव आयौ दे केजियाव 40 थाखा हरो 40 थाखायाव हरो बेनिफ्राय बेसेबांसो फानखो फाननायाथ' दा इयाव गासै 7 बिगा दङ बिलाइ गोनांखौ जोङो सिगां फाननायाव बिदिनो 60,000 फैदों आरो ना 60,000 फैबायनो ओमफ्राय नैबे दा बेदर गोनांखौ फानगासिनो दा अफिसखौ माजों सोलिदों दालाय बेजोंनो बेफोरजों सोलियो बेखौनो फाननानै ओंखायनोसो सानफ्रामबो आंबो माब्लाबा बे नैबे गेजेर दख'रानि एबसु अफिसाव फैयोब्ला मोनजायोमोन आंबो बेदर ना सम आरोना बिथांमोना मावो जे खामानि बेनिखायनो अफिसखौबो सालायनायाव जेबो खस्थ' नाङा आरो नाय वाव नुबाय नुदों रावबो ओरैनो थाया मिथिबायना बे टेबोल जिरबावदोंसो नै वाव बरिया बिदिसो जानांगौ दा